Này. Oh my god! Wow! Uff, ओरैबायदि गरम जाबाय जोङो। बेलाय मालाय केमेरा लाखाबाय हनै। बैलाय थांसिगोन इयो नै। बैलाय थांबाय हनै। गिरलांबाय नै हमथानांगौ नै इदि बै गेजेराव फासिना थानांगौ आरो ना ओरैबो था ओरैबो फैया बटिं खालामनो नागिरदों दायो बटिं नै मोनसेबो गारथारला नै बिसोरो गाखोजोबनानै थांथारसिगोन ओइ जेकेटआ गान गबगोनबो नङाबा गानै नै गथ'फोरनि गान जानला मोनला सोखायो बे सुबुङा मोनबानो थ्रोब थ्रोब थांदो गालांदो बै हेन्देलखौ खालाम हेन्देलखौबो नाय बैयो हेन्देल अ बै दैथिं नाय हेन्देला खालाम हेन्देलखौ साइड मोनसे लाबाय थाब्रा जामिफोर दै हाबबा गाज्रि जागोन खिन्थु गाथार स्पिड गा नै बटिं खालामनाया हगारदोब्रा हेन्देलखौ हगारदो सिदा ला ओरै खालामफिनो ओरै बैथिं नाख्लें सोनाबहा अ एबार बैथिं थांसिगोन बियो नाख्लेंथारब्रा उल्था जाबायलै बैथिं लां उल्था जाबाय आन्दाज मोना आरो नोंसोरो माथिं खालामनांगौ गबगोनलै नोंसोरो उल्था खालाम उल्था गाबफिन उनथिं गाबफिन उनथिं गाख्लायफिन अ ओइ नोंसोरो ओमफ्राय जानला मोनला खालामनाङा दै गथ'फोर दलद थाबाय था गबगोनबो बै हेन्देलखौ नोंसोर मिथियाखै आरो बबेथिं लांनांगौ हेन्देल खालामलाय ओरै फिदिंलाय हेन्देला बबेथिं थांदों सिगां हेन्देल होनबा बैथिं सोनाबहा खालाम ओरैजाय हर खोला हर हेन्देलखौ ओरैजाय खोला खालामथार अ गालाय खोला हमनानै लाथार बुरबकसो मानसिफ्रानो जायो गाथार थांगोन बियो गाथार गोसा गाथार होनबानो थांगोन उल्था नाजान এতিয়া এনেকৈ কৰি পেলাই আগপিনে মাৰি দিয়ক गाखोनो मोनगोनबा दलद थाबाय था दलद थागोन नोंसोर मारै बानो मेंगोन माथो सालायनोनो हाया नै बिसोरो एबार आंसो सालायनोसै नावखौ आं दायो नाव सालायनोसै आमा पार्टनारটো আছে ক'ত ঘৰ ইয়াতে ন কি গাঁও हग्राजुलिनिनो ओमफ्राय आं दा गाखोनोसै र' আমি মাছবাত মাছ আৰু ভাত মই উঠিলো গাড়ী सालायनोसै बाय नै थांग्रायाब्रा बिराद गरम
नै जिबिके स्पाइडारमेन बायदि मा मोजांथार ना ड्रेसा गिदिंसे मादि मोनदों नाव गाखोनानै नांदों सेन्देल दोनलायदों दलद था उलार बारा जानायनि गोजौआवसो गाखोनांबाय जिबियानो एबार आरो माबामोनखौ लाबोनोसैलाय तनिष्का मोनखौ सालायनांगोन नोङो ओंखाराबा सालायबाय था नोंसोरो सानैजों उफ ओरैबायदि गरम जाबाय जोङो ओइनो गोजौथिं जिप लाइन नै जिप लाइन गाखोलांबाय जों दा नै बटिं खालामनोसै ओरैबायदि गरम आरोना तनिष्का नै मामा हाय होनदो तनिष्का गाखोबायनो coba tasnya gak kena mandang Toniska belum cobain aja sunat para mieng bay này con cá khá đơn này để đi thả vào vậy mắc cái gì ạ con ông cá pin lấy sậu hai indah Toniska Toniska này bye bye daddy này daddy bye bye daddy Suman Mazang Mazang all the best này bồ đèn nuôi đây Buddhist temple gojoआव जाबोन निदिया जाते temple होइना Buddhist statue इतात जाब पड़े ना दै लोंना ना दै अखाफोरबो नुबावबायसो माथो हनै गोजौआव आखाथु उसरते आसे बहाय मानसि नै फटक साफायगासिनो दासो बरिया लाइट फोजोंगासिनो नैथिंबो लाइट फोजोंजोब्बाय नै बरिया नुबाय दायो तो ब्लग भिडिअ'खौ आमी बन्द करू थांसै जों दा खोमसि जाजोब्बाय नै वाव नै जिप लाइन Adik. Oh. Zip line. Kalau gitu, mata gue dilihat ke, Baido. Balang sih ya. Aduh, ayo na. iPhone itu first. माथा घुरे दे माथा घुरे नै हांसो राजा वाव ओइ खाथियाव थाना लामायाव थाना ओरै फै साइड जा न'आव मालाय मोनानायखाय थांसिगोन खेबजागोनबो होसोजागोन नोङो सुबुं बरिया फैगासिनो दंबावो नै ऊपर कर
Wah. जोंना भिडिअआ दिनै बेसेबांखिनियावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर बहुद मेंबाय आरोना जोङो दिनै बटिंबो खालामबाय ओमफ्राय बिथिंजाय जोङो माबायावबो एक'लेन्डआवबो दुगैबाय जोङो सुइमिं पुलाव फिसानो ओमफ्राय थांसै आरो दायो मोनाबायबो नालाय ओंखाम एसे जाबाय ओंखामखौ जोङो मिरामिस जाबाय आरोना बेदरजों जायासै जोङो नै बुद्धिस्टनि स्टेचु बानायनानै दोनदों बुद्धिस्ट टेम्पोल नै बरियानो ओमफ्राय दा थांसै जोङो मोनाबाय नालाय नै डास्टबिनाबो सिम्पान्जिसो डास्टबिना नै सिम्पान्जिसो